माथाइ लिरनाय सल'बायदियै 1निफ्राय 4 जोङो लोगोसे बयजों मोनोब्ला जों फरायनानै खोनासंग्रोनि आङो फरायनि गोजौआव लिरनाय दं हांखो नागिरग्राफोरनि बिसय फारिसाइफोर आरो सादुकाइफोरा जिसुनियाव थांनानै बेखौ आनजाद लानो थाखाय बिसोरनो न'खरनिफ्राय मोनसे हांखो दिन्थिनो बिनियाव खावलायहैदों ओमफ्राय जिसुआ बिसोरखौ होनबाय मोनाबिलि जाब्ला नोंसोर होनो मोजां दिन जागोन मानोना न'खरा जारांग्रा आरो फुङाव दिनै बारहुंखा जागोन मानोना न'खरा जारांग्रा आरो खोमसि नोंसोर न'खरनि मुस्रिखौ नायनानै बिजिरनो रोंगौ नाथाय बोथोरफोरनि हांखोफोरखौ सिनायनो हाया गाज्रि आरो जिनाहारि खालामग्रा फिरिया हांखो नागिरो नाथाय जनानि हांखोखौ नागारनानै मोनबो हांखो बिसोरनो होजानाय नङा जिसुआ बिसोरखौ नागारनानै थांबाय इसोरा बे गुसुं खोनासं फरायदों बासायनाय जिसुनि जोङो जोंनि हारिबारि उन्दै मण्डलिनि बिमा आरो बिफा आरो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन जोङो दिनैनि इसोरनि गोथां बाइबेलखौ जोङो दसे सम जोङो थाम-थिम खालामनि आरो जोङो ध्यान खालामनि जोंनि खृष्टान जिबन जिउ खांनायाव जोंहा बेनोखा बेनिखायनो जोङो जोंनि जिउफोरखौ थाम-थिम खालामनि जोङो जिसुनो रोङो आङो बुंबाय थायो अराय सम जोंनि ख्रीष्ट बिश्वासीफोरखौ जों जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ फोथायबाय जोंनि जिउफ्रा आलादा बै संसारिफोरनि बायदि नङा जोंनि जिउफ्रा माबायदि आलादा जोंनि जिउफ्रा माबायदि आलादा बाइबेलाव बुंदों नोंसोरो हिम बायदि गुफुर बेबायदि गुफुर बेनिखायनो जोङो आलादा बेनिखायनो जोंनि थांखिया जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ फोथायबाय जोंनि थांखिया बेनो जोङो दिनैनि बाइबेलखौ जोङो नायनो अनलायग्राफोर दिनैनि बाइबेलाव बेखौनो बुंदों फारिसाइ आरो सादुकाइफोरनि सोमोन्दै बे मोनसे जातिफोर दंमोन सादुकाइ आरो फारिसाइफोर बै समाव जिसु ख्रीष्टजों थाबायफानाय मानसिफोरनि गेजेराव बेबायदि जातिफोर दंमोन दा बे जातिफोरनि गेजेराव मोनसे जातिया जोबोद गोरामोन बे जातिया जाहैबाय फारिसाइ जायखौ जोङो फारिसाइ होननानै बुङो दा बै फारिसाइफ्रा जिसु ख्रीष्टजों थाबायफादों नाथाय बिसोरजों बिनि गाम बाथ्राखौ खोनासंफादों अब्लाबो दिनै फारिसाइफ्रा जिसु ख्रीष्टखौ नाजावाखै जोङो बाइबेलाव नायबा नुयो सासे मानसियाल' जिसु ख्रीष्टखौ नाजावदों सोर निकोदेम बिथाङाल' जिसु ख्रीष्टखौ नाजावदों बियो फारिसाइमोन दा बै फारिसाइफोरनि गोसोआ गोरामोन माबायदि गोरामोन बिसोरो बै समाव बेबायदि माखासे मानसिफोरखौ हाथाय बाजारफ्राव थाङोब्ला गावसोरखौ लोगो मोनोब्ला खुलुमजानो लुबैयोमोन बेबायदि दाव खालामजानो लुबैग्रा गाहाय लेभेलाव थायै बायध'था नङै गुरै नङै अन्ख गोनां जाथि नङै बायदि मोनसे जाथिमोन बे फारिसाइया जों बाइबेलाव फरायबा जोङो मोनथियो गुरै नङै बेबायदि जाथिमोन बे फारिसाइया दा जिसु ख्रीष्टआ आंनो नोंखौ गोथाङा जाय आंखौ फोथायगोन बेनो बासायजागोन बेबायदि बुंनायखाय जिसु ख्रीष्टहा मोनसे गिदिर दाय जादोंमोन आरो बेनि गेजेरजोंनो जिसु ख्रीष्टआ माखासे सोमोगोनां खामानिफोरखौ मावनानै दिन्थिदोंमोन मानो दिन्थिदों इसोरानो आंखौ बे संसाराव हरबाय आंखौ फोथायदों आरो जाय आंखौ फोथायगोन आंखौ फोथायग्राया जोबनाय गैयै गोथांखौ मोनगोन बेखौ होननानै जिसु ख्रीष्टआ माखासे सिनफोरखौ दिन्थिदोंमोन मा सिनफोरखौ दिन्थिदोंमोन जिसु ख्रीष्टआ थैनायफोरखौ फोथांदोंमोन खुरिया रग जानायफोरखौ फोथांदोंमोन लेंग्राफोरखौ फाहामदोंमोन खानाफोरखौ नुहोदोंमोन बेबायदि अनेक दमनि मानसिफोरखौ जिसु ख्रीष्टआ फाहामदोंमोन अनलायग्राफोर दा बेबायदिखौ नुनानै जिसु ख्रीष्टखौ आनजाद लानो थाखाय बै माखासे जाथि फारिसाइ सादुकाइफोरा जिसु ख्रीष्टनाव थांनानै बुंहैदों बिसोर ओरैबायदि बुंहैदों प्रभु जोंनो नोङो मोनसे सिन दिन्थि बेबायदि सिनखौ दिन्थिजानो लुबैदों अब्ला जिसु ख्रीष्टआ बिसोरखौ बुंदों नोंसोरो बोथोरफोरखौ बिजिरनो गोरों दिनफोरखौ नायनो गोरों अखा दोमैब्ला अखा हागोन होननानै बुंनो गोरों बेबायदि बुंदों जिसु ख्रीष्टआ नाथाय दिनै नोंसोरो
मानसि जाया जिसु ख्रिस्टआ पापीखौ बोखांनो थाखाय फैबाय नाथाय दिनै बेखौ फोथायाखै आरो जिसु ख्रिस्टआ बिसोरखौ बुंदों दिनै सिनखौ जनानि बादैबा गुबुन सिन होजानाय जायाखै जनाया सानथाम हर खालामनानै उदैयाव थानानै सिखांफिनदोंमोन बेयो मोनसे जिसु ख्रिस्टजों रिलेसन लाखिनानै इसोरा मोनसे सिन दिन्थिदों गासै नाबिफोरनो इसोरा जिसु ख्रिस्टनि फैगोन सानखौ खोन्थाखादों अनलायग्राफोर दा बेखौनो बुंदों जायफोरा गाज्रि पाप मावो जिनाहारि खालामो सिखाव खावो दागु खालामो नैबे फिरिया सिन नागिरो बेखौ बुंदों जिसु ख्रिस्टआ माखासे थुलुना होनानै अनलायग्राफोर दिनै जोंनि ख्रिस्टान जिउ खुंनायाव मा नांगौ जिसु ख्रिस्टआ दिनै गासै खामानिखौ मावनानै दिन्थिलांबाय बे संसाराव फैनानै खानाफोरखौ नुहोबाय लेंग्राफोरखौ फाहामबाय बेबायदि आसरित सिनफोरखौ दिन्थिलांबाय बेबायदि आसरित सिन दिन्थिलांनायनि उनावबो संसाराव सुबुं माहारिया दिनै जिसु ख्रिस्टखौ फोथायासै आरो मानसि जायासै जोबथारनायाव जिसु ख्रिस्टआ दिनै मोनसे सोमोनांथाव खामानिखौ मावनानै दिन्थिलांबाय मा खामानिखौ दिन्थिलांखो बियो दिनै गावनो स्वयं हारिमुखौ लानानै शारीरिक बे संसाराव फैनानै मानसि हिसाबै बियो दिनै क्रुसाव आलायजाबाय क्रुसाव आलायजाखांनायनि उनावबो बियो सानथामनि उनाव बियो थैनानै सिखांफिनबाय अनलायग्राफोर दिनै जों गुबुन फोथायारिफोरनि गेजेराव गुबुन मोन्थोरफोरनि गेजेराव गुबुन जातिफोरनि गेजेराव बेबायदि सोरबा नुफेरबाय नामा दिनै रावबो बुंनो हाया नाथाय दिनै एकमात्र जिसु ख्रिस्टआ दिनै बेबायदि खामानिखौ मावनानै गालांबाय अनलायग्राफोर जायफ्रा दिनै जिसु ख्रिस्टनियाव फैबाय आं बेखौनो बुङो दिनै जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायबाय जिसु ख्रिस्टनि बिसा जाबाय बिसोरनि जिबना खाफाल गोनां नाथाय दिनै बे जिसु ख्रिस्टजों जिउ खांनानै खाफाल गोनां जिउखौ लानानै दिनै जोंनि आत्मिक जिबनावसो जोङो थामथिम जानो हायाखै दिनै जोंबो दिनै बै सिन नागिरग्रा जातिफोर बायदि जोंनि ख्रिस्टान जिबन जिउ खुंनायाव जोङो बेबायदि समस्याया जाबोगासिनो दङ अनलायग्राफोर बेनिखायनो जोङो थामथिम खालामनि जोङो दिनै गेजेराव सि सोंनाय बायदि हाबलाय ओंखारलाय खालामबाय थायो नाथाय जोंनि आत्मिक जिबनाव जिसु ख्रिस्टजों नाजावजानाय हामजाजानाय जादोंना जायाखै बेसो जोंनि बेक्तिगत ख्रिस्टान जिबन जिउ खुंनायाव दिनै नोंथाङा जानो हागौ सादोर गुफुर लानानै फैदों नोङो जानो हागौ गस्ला गुफुर गाननानै फैदों मोजां दुगैनानै देलायनानै थामथिम खालामनानै दिनै गोथार गिर्जा न'आव फैबाय नाथाय दिनै जिसु ख्रिस्टआ बुंदों दिनै नोङो थामथिम नङाब्ला नोंहा दिनै बेबायदि मोजां ड्रेस गाननानै हाबलाय ओंखारलाय खालामनाया नोंहा जेबो मुलाम्फा जानाय नङा नोङो जेब्ला जिसु ख्रिस्टआ फैगोन बै समाव नोंहा मोननांगौआ दिनै नोंनि मोननांगौ बाथ्राया इनायनो जानाय नङा होननानै बुङो बेनिखायनो जोङो दिनै थामथिम जानि अनलायग्राफोर जोङो जोंनि जिउफोरखौ थामथिम खालामनि बै सादुकाइफोर बायदि फारिसायारिफोर बायदि जोङो गावखौ गोजौ खालामनानै लानाय जों ख्रिस्टान बेक्तिगतनाव बेबायदिया जानो नाङा हाम्बोलफोरै जोङो जागोन नैबे मानसिया बासायजागोन जोंनि बेक्तिगत जिउ खुंनायाव बे गुना थानो नांगोन अब्लासो जोङो बासायजागोन अनलायग्राफोर जोङो थामथिम खालामनि जोङो जोंनि जिउफोरखौ जिसु ख्रिस्टनाव जोङो होनि आरो बेनियावनो जोङो रोदा सुनानै बासायजानाया बेनावनो दङ होननानै जोङो गसंथानि आरो जोंनि थाखाय बे समा बे टाइमा बे मुगाया ख्रिस्टानफोरनि जिबनाव गसंथानांगौनि सम जानानै फैबाय बेनिखायनो जोङो थामथिम खालामो दिनैनि सोरनि बायख'आ बेखौनो बुङो जोङो आंगुर जानि गुरै जानि जोङो बै सादुकाइ फारिसाइफोर बायदि जोङो हांखो नागिरग्रा गोजौ थाखोनि जाहाथे जोङो जाया जोंबो जिसु ख्रिस्टनियाव हांखुर जानानै गुरै जानानै जों जिसु ख्रिस्टनियाव फैनि अब्ला जोंनि न'खरफ्रा जोंनि समाजफ्रा जोंनि जिबना गोजोन उदांस्रि फैगोन हामबायसै दिनैनि बे गुसुं बायख'नि सायाव इसोरा जों बयजोंबो आरो बे हांखो थाग्राजोंबो दानफ्रा जोबथारा सिलायबाय थाथों आरो बे मेसेजनि सायाव जों इसोरा जों बयखौबो बोर होथोंसै आं बेखिनिखौ बुंनानै थाबाय बासिग्रा जिसुनि मुङै आमेन हामबायसै।